Hi guys, good morning. दा मा होनो खारनो फैदो जोङो खैथा जाखोलै नायगोना नाया नोङो खोन्थिनांगौ नोंखो जि खाख्रबनायखो पासता टु जाबाय दे पासता टु अबेखि खारगोन फिल्डआव ना लामायाव आंबो पुलिस लानो नागिरदो माबा मा होनो हाइट जानायबा पुलिस खारगोन आंबो हाइटआनो जाया खारनो हायोथ' बिराद हाइटआनो जाया आंना नायबाय थादो लामायाव मानसि दङ साफा सानै इखिजाबो खोमसिना ओइ नायनाय मुन एन्ड स्टार नै आंनाबो मा होनो सामसुं S22 आल्ट्रा जानायमोन जुम खालामजोबना गान्थिगौमोन नै नाय बेयावबो आंनाव जुम जादों एसे खोमसिना हाथरखिया इनो नामा खाथियाव नांगौ नै खारनो फैनाया इदि जाना फैसै हा देन्जार मेंबाय फाय लाबोखायो खारदो सानै नुदोंना ओमफ्राय सासेया मा खालामगासिनो इनो मालाय NCC निनो ओइनो सासेयाबो मेंनानै थाबायबाय हो ओहो आं माबायाव बरमायाव हाबबोदों हाथायाव मेंसोयोलै माथो हारान बिलोआ माबा हाग्रा बारिसो जाना दं बिराद गिदिर ना मोनो इयाव ओमफ्रायो जुदि सोरबा ना गिदिर जानो लुगैबाथाय मागो समायाव फैबानो जाबाय आरो जोंनियाव बिराद मोजांखा सारि दंफां बारिनो बेसेबा गुवार बै ओरै बारनानै दंबावो दासिमना लारि फैगासिनो इखिजा औखै ओइ मोनसेमोन ना थांबाय लोगोफोर ओमफ्राय नै जों इखिजा ससे बेरायनो फैदो स्रां जालायलांबाय एबारो गिदिंनानै थांफिननोसै जों सोरांबाय नै ओइ नै गेजेराव मालाय थालिरबो गायलायदो ओइ नै सान ओंखारहांबाय आरोना वाव बिराद मोजां नांखायो लोगोफोर दाउसिन दाउलानि गाबनाय गोजोन फुंबिलि लारि थांजोब्बाय माने थांनोसै सोरमाने आंहा टिउसनबो दंमोन दिनै लानो मोननाय नंला दायो मोसानाय दं नालाय दिनै लानो मोननाय नंला आं टिउसनखौ दा सिखायहैनांगोन फुङावनो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो चलो नेहा गेमसि आब'निया चलो थबाय थादो दे दा न'आव थांग्रोनोसै बोरैबा गोज्जा मायबा नुजोबदों मानसिखौनो ओंखारखांबाय ओमफ्राय दा दसे थानानै थांसिगोन आरोना लोगोफोरा फैजोबाखै फैबाथाय थांनोसै आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय नायलांबाय थादो जोबजासिम दा मा जागोन खोन्थिनो हागोन ना हाया नायनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना दसे थाना थांसै ओंखारखांबाय आरोना थांसै ना जि दिनफोराव नायना फैदोलै ओमफ्राय बटिफुल आनै आरो लोगो सान्दुंआ मोद्दां जोबदो माने सिद्दा दा माबा खैथा जाखो 11ता जासिगोन खोना ओमफ्राय सान्दुंआ दिंखिन जाबाय मोसानो थांनोसै एथ' आराम देलायना फैदोंमोन ओइ आबैया स्कुटि सालायलांनानै सेस सान्दुंजों नायनाय मासे गुफुर नुदो नेचारेल पाउडार नामा ओजा रियेलाव माबायदि गोसोम लाइब्रेरियाव थांग्रोनोसै दा खोन्थिसिगोन दा समायना सिख्लाफोरखौ फायब्रा दा बानायगोन दा लोगो मोनगोन खनगोनसो दै सेटेलाइटनि जायाखै दाबो हाय बल' हाय मा होना ओइ नोंसोर जमा थानाय एख' नङा एखे नुगोना नुवाखै नायदा आङो बिराद साफा गोजाखानि
नुलायनानै थांसै नै लारि लारि ओंखारबाय लारि लारि फैबाय नै बाहाय देलायबाय बाहाय नङा बुरजाथार देलायदों आं फोनफेरामोन इमान इदि फोनफेरामोन आं फोनबाय थांबाय थानोसै एख' बानायाखै ओमफ्राय नै लांदांसै जाजोब्बाय लासै लासै देलायलांदोंसै सल' खननाय जादों दा सल' खननाय खोमसि माथो बियो जोंनि मोसानायमोन आरोना ओमफ्राय भिडिअ लाग्रायानो रावबो गैयामोन बेखौ सासे बाजैया लादोंमोन ओमफ्राय मोजां क्लियारखौनो नुवासै गोजाननिफ्राय लानाय नालाय थेवब्लाबो ससे होनानै होबाय आङो सा मा जाखो गोलोम मोसानो माबायदि मोनखो गोजोनदों ओरैनो मोसाबाय जोब्बायबो खमथारमोन लाल साह बाथौ मन्दिर नाय एबार जोंनिया मा होनो फुजाया बाथौ फुजाया गल्डेन जुबलि जागोन जानुवारिनि 23 जानुवारिनि र' आं मायबा खोन्थादों जानुवारिनि 23 निफ्राय फेब्रुवारिनि 3 सिम नायफैनो हागोन इयावनो जागोन आरो जायगाया दसथानानै जोङो मा होनो सोलोंहैदो मालाय सेल्फि रायजो कल महिला कल जि गोसा बुदो दे आंबो थांहरफिनगोन आंगासो आंगानि बाथ्रायानो आं खालामालै आं थांनोसै जाबाय ना होनबा मिनिबावोलै माबायदि मोनदों रानिमोन गोजोनदों मा मोनख' जेबो मोनथाखै जोबोद गोजोननाय मोनदों दंबावो होनलाय दंबावो सिखायबावलायदो न'आव थांसै दा इदिनो खनसे नाहरनाय जानो फैलायबाय बेलासेनि नै दे जानाय फैनाय दहायनिया गुस्लागोन फैनाय माबाफोर बुंनो गोसो दं नामा दे होमबा जाबाय थानोसै ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय